लाइन लाइन थायोना क्लास्टार, अके, गोलैजोबखायो। जै गोलैबायना, गोलैनाय लोगो लोगो मा खालामनांगौ? नै दानाबा बेखौ नामार गोख्रै गोख्रैनो खोबनानै हो बेयाव, नङाबा आरो बिरफिनगोन ना। बेखौ खोबना होदो, বন্ধ কৰি দিয়া। বন্ধ কৰাৰ পাছত যেতিয়া আপুনি মাখি ভৰাই দিয়া, সেইটো টাইমৰ সময়ৰ পৰা আপুনি হিচাপ কৰিব লাগিব 10-15 মিনিট। 10-15 মিনিট बेखौ खुलिব नालागे। 10-15 मिनिट बेखौ खुलिनो नाङा सोनायनि उनाव। मानो होनबा बिसोरो ओरैबायदि जायो, माबेयाव लाबोखो जोंखौलाय ना, मा जायगा बेलाय, थरब बिरबाय थागोन। बाया बिसोरो दसे सम, अके, बिसोर बानाय नङा, माने बिरबाय थागोन, बिरगोन बिरगोन, ओमफ्राय बेजोंबो ओंखारगोन बेरेफ्रा, बेजों ओंखारो बेरेया। मात्र माखौ बासायनांगौ? रानि। रानिया बिराद गिदिर जायो, रानिया ओंखारनो हाया बेजों, बुजिबाय? बेखायनो बेखौ कुइन गेट बुङो। रानी ওলাব নোৱাৰে, সেইটো ৰাণী গেট বুলিব। বাকী মাখি গেলা ওলাই যাব, ওলাই ওলাই আহিব, কিন্তু ৰাণী ওলাব নোৱাৰে। ৰাণী যদি নপলায়, কায়ো নপলায়। পলাব আৰু ঘূৰি আহিব লাগিব, বাধ্য হ'ব, फैनांगौआनो जागोन। बेरेफ्रा रानिया जुदि सिङाव दंना, ओंखारनो हायाखै, बे बिरनायफ्रा हाबफैथारनांगोन बिसोरो। मानो होनबा रानिखौ नागारनानै रावबो थाङा, ओरैबायदि। बेखायनो बे गेटखौ नांगौ जायो। दानाबा नों बे खामानिखौ मावबाय, मावनानै 15 मिनिट जाबाय, नों खोनासं खोनासं खोमाजों ना, बिसोर दावराव जादोंना जायाखै, माने जोबालाय। बाजिं होनो इंराजियाव, माने जोआ। साउन्ड होबाय थायो। माबाया। যদি गैला, সিৰিয়াছै, যদি একো চাউণ্ড শুনা নাই, মানে চাইলেণ্টত আছে, তেতিয়া এইটো খুলি দিয়া, ন' প্ৰব্লেম। बेखौ খুলি দে জানা। लाबोगोन बेखौ। साउन्ड गैला ना? लावगायासो मिथिगोनलै मेसेज। बिसोरो मा बेयाव दंजोबसै, बानानै दंजोबसै आरो नैबेयाव फ्रेमाव सेस बानानै दं। बे समावसो नैबे फ्रेमखौबो नोंसोरो आरो आरेन्ज खालामना होफिननांगोन। बाहेरायाव मोनब्रै फ्रेम दंबावो, बेखौ सोनानै होफिनदो 10-15 मिनिटनि उनाव। 10-15 मिनिटৰ পাছত যেতিয়া মাখি গেলা মানে চেটেল হৈ গ'ল, চেটেল যাবাই না, এই সময়তহে আপুনি ফ্ৰেমটো আৰু চাৰিটা থকা ফ্ৰেমটো সোমাই দিয়া তাতে, ঠিক আছে? পাছত বন্ধ কৰি দিয়া, হৈ গ'ল। আপোনাৰ ৰস পাব নেকি? কালি পাম না ৰস? गाबोन मोनसिगोन नामा बिदैखौ? गाबोन मोनगोन। दिनै हमदों, गाबोन मोनगोन ना मोना? नोंहा खामानिया जोबाखै, आरो खामानि दंबावो। आं जास्ट बेसिकखौ खोन्थादों दै, बिराद दरखार। बेनो गुबै खामानि, जागायजेननाय खामानि। उननि खामानिफोरखौ दोनथ', उनाव जालांगोन बियो। माने फिजेननो थाखाय मा खालामनांगौ, आं बे फुल प्रसेसखौ खोन्थागासिनो दं। दायो बेयावथ' बेरे बिदै गैया, बाहाबो गैया, बिसोरथ' थैथारगोन, निस्सय थैगोन। बिसोर थैगोन, जानाय आदार होनांगौ। बिसोरो ओंखारबाबो आरो हाबफिनो। मा होनांगौ मिथिगौ? दैज्लां बोथोर सफैयोबा बे खामानिखौ माव। जुदि बेसरनि सिजोनबा अरजाया, बिबारनि सिजोन दंखायोबा जानाय होनाङा। 1:1 रेशिय', 1:1 रेशिय' माने सिनि खापसेबा दैयाबो खापसे दै, एखे एखे जानांगौ। सिनि खापसे लादो, दै खापसे लादो, लगायनानै दाना फुदुंदो आरोखि। फुदुं, जेरै साहा फुदुंनायाव ना, साहा फुदुंनाय आइडिया, खिन्थु समान समान होनांगोन। सिनिखौबो खापसे हो, दैखौबो खापसे हो, मिक्स खालामनानै फुदुंदो। सिनिया गलिनायनि उनाव बेखौ मा खालामनांगौ? गुसु खालामदो आरोखि, ঠান্ডा কৰক না। 1:1 ৰেচিঅ' মানে একাপ চিনি একাপ পানী দেই, দুটা মিলোৱাই আপুনি গৰম কৰিব। গৰম কৰাৰ পাছত ঠাণ্ডা কৰ, ঠাণ্ডা কৰ। गुसु जानायनि उनाव दानाबा आरो मोनसे इन्सट्रुमेन्ट नांसिगौलाय सार, हाबफनलाबो बावदों मोनसे। औ, মানে কেনেকুৱা খাই দিব বা পলাব নতুনক, একদম কেয়াৰফুলি মানে যত্ন ল'ব লাগে 2-3-4 দিনমান। 4-4 सानबाया बिसोरखौ जोथोन लानाया बिराद गोनां, गोदान हमनाय बेरेखौ। खोन्थागोन।